खुलुमबाय रायजोफोर दिनै आं मोनसे भिडिअ नुदों फेसबुकआव बेखौ नुनानै आङो रागा जोंदों आरो आं लाजिनायबो मोनदों गावखौनो गाव मानो होनबा आंबो सासे बर' सिख्ला आरो आं सासे पार्लाराव खामानि मावो आङो पार्लाराव खामानिल' मावा आंहा पार्लारबो दोङो आं पार्लार सलायो आंनि पार्लाराव गोबां बर' सिख्लाफोर दोङो आंहा गासै मोनबा पार्लार दोङो मोनबा पार्लाराव आंहा रावबो गुबुन जाति सिख्लाफोर गैया मात्र बर' सिख्लाल' दोङो किन्तु नै बे भिडिअखौ नुनानै आङो लाजिनाय मोनदों आरो रागाबो जोंदों नोंसोर बेबायदि सेक्स रिलेशनाव थानानै मानो पार्लारनि नामखौ मैला खालामो मानो पार्लारनि नामखौल' लायो नोंसोरलाय नै बे भिडिअआव नोंसोर नुगोन बिसोरो बे भिडिअआव गावगासिनि सेक्स रिलेशनखौ बानायनानै लिरदों के पार्लारनि फारसे पार्लारनि भिडिअ भाइरेल किन्तु पार्लाराव नङा मोनसे सासे नखरनि न'सो नोंसोरो बे भिडिअनि उनथिं नाय फटक नुगोन बे फटकआव मा बेबी पिक्चार पार्लारावथ' बेबी पिक्चार होआ नङा पार्लाराव होयोबा नै बेफोरबायदि मडलिंनि फट' बा माबेबा मोनसे सार्भिसनि एडभार्टाइजनि फट'सो होयो बेबायदि गथ'नि फट' होआ आरो पार्लाराव जोंनि बर'नि दख'नानि जिखौ बाहाया जेराव जोङो फेशियल बेड बानायो बे फेशियल बेडआव जों जेराव जों मोखां फोसाबो फेशियल माने मोखां फोसाबनाय बेफोरबायदि खामानि मावनायाव जोङो मोनसे फेशियल फिसा बेड थायो बिसिना फिसा बिसिना बेयाव जोंफोर दख'ना बाहाया बेयाव जोङो बाहायो डिसपोजेबल सीटसो बाहायो जोङो गुफुरहै किन्तु दख'ना नङा बर'नि लासिं सिं बे सिख्लाया नाय गावगायसोरनि बेबायदि मैला लेथ्रा खामानि मावनायावबो जोंनि बर' दख'नाखौ जोमबावदोंसो बर' दख'नाखौ जोमदों आरो बर' दख'नानि जिखौसो बनानै बेफोरबायदि लेथ्रा खामानिखौ मावदों आरो लिरदों पार्लारनि फारसे किन्तु बेयो पार्लाराव नङा थिक बेबायदिनो बिनि सिगाङावबो आं मोनसे भइस रेकर्ड खोनादोंमोन सासे सिख्लानि फारसे बेबो फनावहा रायलायदोंमोन कि पार्लाराव खामानि मावनो नामा होननानै जेब्ला सासे सिख्लाया बुङो औ मावगोन होमबानिया बे बुंफाफिनो किन्तु पार्लाराव एक्सट्रा खामानि मावो होननानै किन्तु जोंनियाव बेफोरबायदि जेबो गैया एक्सट्रा खामानि मा एक्सट्रा खामानि किन्तु जेब्ला रायलायलाङो होमबानिया मिथियो बेबायदिनो मैला मैला लेथ्रा खामानि मावनायनि फारसेनो बे सिख्लाया बुंदों बेफोरो पार्लार नङा क्लियारै बुं पार्लारनि नाम दाला मानो होनबा पार्लाराव बेफोरबायदि खामानि जेबो सोलिया नोंसोर बेफोरबायदि खामानिखौ मावनो गोसो जादों नोंसोर मावदों बे नोंसोरनि गोसोजों थांदों थां माव किन्तु पार्लारनि नाम लानानै पार्लारखौ गाज्रि दाखालाम जोङो पार्लार सलायो आं पार्लार सलायो आंहा पार्लार दं आं गावगायबो मावदों आङो आजि दिनै पार्लाराव खामानि मावनाया 12 बोसोर जाबोबाय किन्तु बेफोरबायदि आं जेरावबो नुवाखै आरो खोनायाखै किन्तु आं दासो जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेबायदि रायरायनाय बेबायदि खामानि मावनानै पार्लारनि नाम होनाय नुदों आङो किन्तु पार्लाराव बेफोरबायदि जाया आङो जोंनि गामि नखरनि खाथिनि आंहा पार्लार दङ आंहा पार्लार थानायखाय आङो गामिनि मानसिफोरखौ जायहा नखराव गैया गोरिब नखर जायहा फरायासै स्कुलाव थाङासै सोरबाया क्लास 10 फरायना थाबाय सोरबाया मेट्रिक फेल जानानै थाबाय सोरबाया जा गैयिनि जाहोनाव फरायनो हायासै नै बेफोरबायदि सिख्लाखौ आं लाबोनानै आंनि पार्लाराव आं खामानि फोरोङो जेरै पेडिकियर फेशियल वैक्सिंग आइब्रोज हेयर काट हेयर कालारिं बेफोरबायदि गोबां खामानि दोङो पार्लाराव आं बेफोरबायदि खामानिखौसो बिथांमोननो फोरोंनानै बिसोरखौ आङो खामानि मावनो हानाय लाइक खालामो आजिखालि पार्लाराव फैसा होआबा जोङो सोलोंनो थाखाय फैसा नांगौ जायो किन्तु आङो बिसोरखौ बिना फैसाराव फोरोंनानै आं बिसोरनो दरमाहा सिस्टेमाव होयो जाहाथे बिसोरो गावनि नखरखौ फेदेरनो हाथों आरो गावसोरनि नांगौ गाननाय जोमनाय लिपस्टिक आइब्रोज जेसेबांखिनि बिसोरनि लुगैनाय बुस्थु बिमा बिफानिफ्राय मोनि बेफोरखौ बिसोर बायनो हानाय बायदि आं बिसोरनो दरमाहा सिस्टेमाव आं बिसोरखौ होनानै पार्लाराव दोनो किन्तु जोंनि पार्लाराव बेफोरबायदि खामानि सोलिया मानि कारनाव नोंसोर बेफोरबायदि खामानि लेथ्रा लेथ्रा बुङो मानि कारनाव बेफोरबायदिखौ नोंसोर मानो डिजिटेल लाइफआव लाबोयो नोंसोर सेक्स रिलेशनाव दोङो थिगानो नोङो सोरजोंबा थाङो थिगानो नों गावखौ बुंना ला आं प्रस्टिटिउट होननानै मानो पार्लारनि नाम होयो माबा मोनसे मैला खुरां रायलायबाथाय माबा मोनसे मैला भिडिअ हायदोंबाथाय बे पार्लार मानि कारनाव सिगाङाव बुङोमोन मानसिफ्रा हौवाफ्रा गाज्रि आं बुङाखै हौवाफोरा मोजां हौवाफोरा थायो गाज्रिबो थायो मोजांबो थायो किन्तु हिनजावफोरा सैथो बेखौबो आं बुङा मानोबा हिनजावफोराबो गाज्रि थायो हिनजावफोराबो लेथ्रा हिनजावफोराबो मैला आखाया मालाबाबो फारसे आखाइजों आवाज हाया जेब्ला फारनै आखाबा खबजोबो अब्लासो आवाज हायो
नै बे सिख्लाया गाव गावनि आवाजखौ दिहुनदों हौवासाया आवाज गैया किन्तु नोंसोर सानैनि राजियावसो बेफोरबायदि भिडिअ ओंखारदों दे नोंसोर भिडिअ बनायनो गोसो जाबाय नोंसोरनि इन्जय खालामनायखौ नोंसोर नाय गावगाय नायनानै खोमोद फोजोब किन्तु एफबिआव इउटुबाव मानो लाबोनांगौ फेसबुकाव आजिखालिनि गथ'फोराबो नायो आजिखालि बोराय बुरैफ्राबो इउटुब सलायो फेसबुक सलायो मानो होनबा दानि जुगा डिजिटेल लाइफ खाय दानि जुगाव गासैनिबो आखायाव स्मार्टफन थायो नोंहाल' नङा बयहाबो स्मार्टफन थायो अलमोस्ट मानसियानो फेसबुक बाहायो इउटुब बाहायो बेफोराव मानो बेफोरबायदि मैला मैला लासिं सिं भिडिअफोरखौ दिहुननांगौ नोंसोरो लाजिनो रोङा नोंसोरो नों गावखौ लाजिया नों गावनि फारसे साना किन्तु नों गाव गावनि बिमाखौ सान नोंनि बिमाया नोंखौ 9 मास उदैयाव लादोंमोन 9 मास उदैयाव लादों बे 9 मास प्रेगनेन्सि टाइमाव माबायदि खस्थ नों सिख्लाया दायो मिथिया मानो होनबा नों दायो सासे बिमा जायाखै जानो हागौ जाया बिमा बे मिथिगौ बे गथ'खौ जन्म होनो थाखाय 9 मास उदैयाव लानायाव बेसेबां खस्थ नों सिख्लाया हांनानैसो नोंनि नोमाया बेसेबां लासिंसिं जादों खर'खौ बियो सिदा गसंनानै थायोमोन खोमा किन्तु दायो नायग्लुंनो गोनां जानांगौ नोंनि नोम्फाया बेसेबां लासिंसिं नोंनि नोम्फायाल' नङा जोंनि रायजो समाजा बर' ससाइटिया बर' रायजोआ लासिंसिं जानो गोनां जादों नोंसोरनि थाखाय जोङो जेब्ला खामानि मावोमोन जोङो प्राउडलि बुङो कास्टमारनि सिगाङाव जोंनि बर'फ्रा ओरैबायदि मोजां मानसिफोर जोंनि बर'फ्रा मेहनत खामग्रा मानसिफोर जोंनि बर'फ्रा हार्ड वर्क जोंनि बर'फ्रा नै बेफोरबायदि खामानिखौ मावो जोङो पार्लाराव मा मावो जोङो पेडिक्युर मावो पेडिक्युर माने मा आथिं फोसाबनाय जायहा आथिं गावनानै थायो जायहा आसुगुर खना लावनानै सानाय थायो नै बेफोरबायदि आसुगुर खनायाव लावोब्ला सायो नै बेफोरखौ जोङो हानानै हरो नै बेफोरबायदि खामानि मावो जोंफोर पार्लाराव बेफोरबायदि गाज्रि लेथ्रा खामानि मावा जोङो पार्लाराव किन्तु नोंसोरो बुंदों पार्लारनि भाइरेल मानि कारनाव पार्लारखौ नाम लायो नोंसोरो मावदों बेफोरबायदि खामानिखौ नोंसोरनि गोसोजों माव किन्तु पार्लारनि दा नाम ला मानोबा पार्लाराव बेफोरबायदि खामानि सोलिया पार्लाराव बेफोरबायदि खामानि मावा पार्लाराव जोङो खानाय सिनो आइब्रुस फुयो जोङो खेनाय रं बनायो सासे मडेल बनायो जोङो बेफोरबायदि लेथ्रा खामानिखौ पार्लाराव मावा नङा मानो पार्लारनिल' नाम लायो नोंसोरलाय आं ओरैबायदि दुखु मोनदों जोंनि बर' हारिनि थाखाय आरो आं ओरैबायदि दुखु मोनदों पार्लारनि नाम लानायनि थाखाय बेफोरबायदि पार्लारनि मुं दाला लाजिनोथ' रोङा नोंसोरो गाव गावसोरनि बेफोरबायदि लेथ्रा खामानि मावनायखौ खमसे खम मालायखौबो बदनामथ' दा खालाम ना मानि कारनाव दा खालाम बेफोरबायदि लासिं सिं बासिं सिं गावनि धोरोमखौ गावनि जातिखौ मानो फानदों गाव गावनि जिबनखौ अन सिख्लाफोर मानो होनबा नोंनि जिबना ओरैबायदि दाम गोसा बेसेन गोनां दा खामसै बेफोरबायदि खामानिखौ आरो बुंना ला नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावोबा नोंसोरो प्रस्टिट्युट होननानै नोंसोर बेफोरबायदि खामानिखौनो मावखायो होननानै किन्तु पार्लारनि मानो नाम लाखो दाला नाम मोजां नङा बेफोरो ओरैनो मालायनि खस्थ' मावना जानायफोरखौ नोंसोर बेबायदि बदनाम दा खालाम कत हाजार हाजार बर' सिख्लाफोरा खामानि मावालाफानो ओरैनो न'आव जिरायना थायोमोन हाजार हाजार सिख्लाफोरा फरायालाफानो न'आव जिरायना थायोमोन किन्तु दायो पार्लाराव लेखा फरा जानांगौ बाल' खामानि मोनगोन बे नङा पार्लाराव नोंहा लेखा फरा गैयाबाबो नोंहा आथिं आखाइ मोजां नोंहा खुगा मेगन गासिबो मोजां नों मावनो हाग्राबानो पार्लाराव नों खामानि सोलोंनानै पार्लारनि खामानिखौ मावनानै नोङो नोंनि लाइफखौ सुफुंनो हायो किन्तु बेफोरबायदि मैला खामानियाथ' पार्लाराव जाया नङा मानो पार्लार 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 आंथ' बास्राबायनो बे पार्लारनि फारसे खोनानानै पार्लारखौ मानि कारनाव बदनाम होयो नोंसोरलाय दा हो पार्लारखौ बदनाम एटलिस्ट नों गावगायखौ अन नोंनि बिमा बिफाखौ अन
नोंनि बिदा बिनानाव बिफं बिमानै बेफोरखौ अन बानाय इन्जय खालाम नोंनि लाइफ नोंनि जीवन नोंनि बयफ्रेन्ड नों मिथिगौ किन्तु बेफोरबायदि मैला खामानि मावनानै नों मानो फेसबुकफोराव एगारनांगौ बेफोरबायसा भिडिअखौलाय लासिं सिं नङाना नों एगाराखै जानांगौ जाया बेफोरबायसा भिडिअखौ एगारदों बे मानसियाबो साननांगौ मानो एगारनांगौ बेफोरखौलाय नोंबोथ' साननांगौ जाया एगारदों बे भिडिअखौ बे मानसिया साननांगौ नोंनि न'खरनि सोरबायानो बे भिडिअखौ नायफ्लांगोन होमबा बेसेबां लासिं सिं नों लाजिनाय मोनाखै बेफोरबायसा मैला मैला भिडिअखौ एगारनो थाखाय लासिं सिं माथो जों गावनो गाव जोंनि बर' हारियानो लासिं सिं प्लिज अन्नानै नोंसोर बेफोरबायदि खामानिखौ दा माव आरो बेफोरबायदि नंबां जाबां फुरांफोरखौ दा दिहुन आरो बेफोरबायसा लेथ्रा लेथ्रा भिडिअफोर फैयोबा बेफोरखौ डिलीट खालामनो सेस्था खालाम बिदि नङा कि नोङो भाइरेल खालामगोन भाइरेल खालामना सोरखौ लासिं सिं गावखौसो लासिं सिं नोंसोरहा जेब्ला आखाइ थिखांगोन आखाइया जोंहा मोनबा आसि थायो बे मोनबा आसिखौ जों मुथुमोबा नों सोरखौबा बोरै पक खामना खिथिदोंबा मोननै आसियाल'सो बै फारसे गुबुन सिगांथिं थानाय मानसिनि सिगाङाव थांगोन किन्तु आसि मोनब्रैया नोंखौसो खिथिगोन होमबा मा जाखो लासिं सिं जोंनि बर' हारिया बेसेबां लासिं सिं नायदो बर' हारिफ्राबो माबायदि लेथ्रा भिडिअ ओंखारो गावबा गाव बनायो गावबा गाव सेक्स रिलेशनाव थानानै बेफोरखौ भाइरेल खालामो बेसेबां लासिं सिं बिनिखायनो जाया भाइरेल खालामदों आं बेखौबो बुङो दा एगार बेफोरबायदि भिडिअखौ मानो होमबा बेफोरबायदिखौ एगारनाया नोङो गावखौसो फाननाय जादों गावखौसो खिथिदों नाय जोंनि हारियाव बेफोरबायदि सोलियो होननानै लासिं सिं प्लिज डोन्ट डू दिस इट्स नट गुड फॉर मी फॉर यू entire Bodo culture so please don't do it मानो होनबा जोङो जोंनि बर' हारिखौ बेसेबां मोजां होननानै बुङो जोंनि बर' कालचारा बिराद मोजां होननानै जोङो तारिफ खालामो गुबुन जातिफोरनि सिगाङाव बेफोरबायदि भिडिअखौ नुबाथ' लासिं सिं जानो गोनाङाथ' नंगौना नङा नंगौ दाने ओंखायनो नोंसोर बेफोरबायदि मैला मैथा भिडिअफोर मोनबाय बायबा भाइरेल दा खालाम आरो जाया बेफोरखौ बनायो भिडिअफोरखौ शुट खालामो आं बिथांमोनखौबो बुङो नोंसोर बेफोरबायदि भिडिअखौ शुट दा खालाम प्राइभेटआव ला नोंसोरनि लाइफनि फारसे बेफोरबायसा भिडिअदों संसारावनो पुरा भाइरेल जायो लासिं सिं जायो नोंहाल' नङा जोंनि हारियानो लासिं सिं अन्नानै नोंसोर बेफोरखौ दा खालाम बे आंनिफ्राय खावलायनाय थाबाय